खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड निउस 24 बरायना लाबाय BPF दोलोआ महाजोताव जइन जाबाय कंग्रेस BPF AIUDF आरो गासै मोनस्नि राजखान्थि हान्जाफ्रा ज' जानानै महाजोत खालामनानै BJP हान्जाखौ फेजेननो थाखाय देग्लाय गोख्रोङै हाबाफारिया या किशोर कुंटू किबो जाने गहपुर এইবার ফার্স্ট পেশত BJP তো উল্টা মারি কংগ্রেছত আহিব 12টা সমষ্টি আনি দিম মই कंग्रेसनि गाहाय नेहाथारि प्रियंका गान्धीआबो साननै हाबाफारि लानानै आसाम दावबायफैदों। बे दावबायफैनायाव बिथाङा मोनबा गेरेन्टिनि बाथ्राखौ बुङो। बिसायख'थियाव जुदि कंग्रेसआ देरहायोबा मोनबा गेरेन्टिनि खोथाखौ बिथांमोना बुङो। बेफोर गेरेन्टिफोरा जादों कंग्रेस आरो महाजोतनि सोरखारा फैयोब्ला काखौ बोखारफिननाय, दान मोनफ्रोमबो 200 इउनिट मोब्लिबनि मासुलखौ रेहाय होनाय, दान मोनफ्रोमबो नखरनि आइजोफोरनो 2000 रां होनाय आरो सा श्रमिकफोरनि मजुरिखौ 365 रांसिम खालामनाय, लोगोसे 5 लाख सोरखारि साख्रि थिसनथायनि बाथ्राखौ फोरमायनानै होयो। मख'नो गोनांदि कंग्रेसआ महाजोत बन्दनाव गासै BPF AIUDF खौ लाफानानै मोनस्नि राजखान्थि हान्जाफ्रा ज' जादों। ओरैहाय UPPL, भारतीय जनता पार्टी आरो गुबुन गुबुन हान्जाजों ज' जानानै मित्रजोत खालामदों। मख'नो गोनांदि ओरैहाय रायजोर दल आरो अखम जातीय परिषदआ जयैनो बिसायख'थियाव बादायलायगोन होननानै फोरमायहरदों। बिथांमोना महाजोत एबा महागठबन्धन आरो मित्रजोताव थानाय नङा। रायजोर दल आरो अखम जातीय परिषदआ BJP हान्जाखौ बोखारथारनांगौ होननानै देग्लाय फोसावदिंनाय राहाखौबो गोख्रों खालामनायखौ नुनो मोन्दों। ओरैहाय UPPL हान्जायाबो गोख्रों फोसावदिंनाय राहाखौ आजावदों होननानै खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि फैगौ बिसायख'थिनि उनावसो मिथिनो मोनगोन आसामाव सोर सोरखारखौ दागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै।